फाजायो बिमानिफ्राय लाना बिब'निफ्राय लाना बिनानावनिफ्राय लानानै बिसोरखौ जों खालामोबा जयैनो खालामना होनो हायो। हायोब्रा जों बे भिडिअखौ फेमिलिजों दानाय हेडफन सोनानै नाय आरो आथिं हेबलायनाया मा बुस्थु आं बेखौ दहाय बै बिथांनिफ्राय दहायसो मिथिदों देरहासार इस्लारि बाबुनिफ्राय सैथोबो माबा दाख्लै डलि बिटिआरानो बिद्या बिटिआरानो मोननै जाबाय मोनसेया इउपिपिएलनि मोनसे बिपिएफनि मोननैबो एखे नाम मोननैबो सेम थामने प्रफाइल पिकचार खोथाया जाहैबाय बेखौनो सोंलु खालामदों आरो देरहाया दहाय देरहासार इस्लारि इउटुबारा जोंना सोर आथिं हेबलाया होननानै आं आथिं हेबलायनायखौ बुजियामोन दानिसो बुजिबाय आं बिथांनिफ्राय बाथ्राया सैथोबो मानो होनोब्ला माबा दाख्लै आदा बिक्रममोनखौ मेसेज भाइराल गोबाहां माबाहां भाइराल होननानै पस्ट होनानै होबाय बेफोरबायदि दा बिनि उनाव आरो बिपिएफनियाबो दले बिद्या बिटिआर सोरनिबा पेज दं नालाय बेबो नै बिदि लागावनानै होलायबाय मा जानांगौ बिदिजों संसार बिदिजों भट मोनाथ' पाब्लिकआ बिदि सोरखौबा गाज्रिसिन खालामनानै देखायनानै होनाय मानाय बिदिबा जोंहा बांसिन पजिटिभ रिजाल्ट जागोन बिदि नङा बयबो बुजिजोबो आजिखालि जानो हागौ बे बाथ्रायाबो सैथो जाय बिदि मालायखौ होग्रा एडिट खालामनानै बा मानानै मोगथाङाव बैसोरसो डेन्जारसिन जानो हागौ बैसोर जायफोर पस्ट होजादों आथिं हेबनायावनो आदाब्रेब मिनिबायलै नोंहादालाय बैसोरसो डेन्जारसिन जानो हागौ मालायखौ इडिट खालामना होग्राफ्रा बेखायनोथ' दहाय देरहासार इस्लानि भिडिअखौ नायोबा नोंथांमोना बिराद इन्टारेस्टिं मोनगोन आथिं हेबनाया माने ट्रेक्टर नांगोल थायानो दानि बुंबावबाय सैथो माबा माबि देखायलाबाय थागोन बेजों भट गेन खालामनो नागिरो आइटि सेलनो ओमफ्राय गावसोर बे आइटि सेल होननानै लाग्राफ्रा मोखांबो देखायनो हाया ओमफ्राय गाज्रि फट' होलायबाय थागोन दमानो गैया बिस्रा जोंबायदि ओंखारनानै खोथा बुंफैनो हायाब्रा ओमफ्राय जों आइटि सेल होनलाबायनोसै सोरखौबा माबा इडिट खालामना खुदुमना होनाय ओरैनिबाबो बुंदां बे आइटि बेनो जाबाय आइटि सेलफोर जेबो दाम गैयाब्रा जोंफ्रा ओमफ्राय बिमा फाजायो बिब' बिनानाव फाजायो नांजाया जोंसो खिन्थु फाजायो बिमानिफ्राय लाना बिब'निफ्राय लाना बिनानावनिफ्राय लाना बिदानिफ्राय लाना फंबायनिफ्राय लाना बिबथै बियादै सासेबो बाद होआ खिन्थु जों बिबथिखौ नांजाया जेबो फाजाया मोजांसो मोनो माने बिसोरखौ जों खालामोबा जयैनो खालामना होनो हायोब्रा जों माला फाग्ला खालाम दायो आं माबा मोनसे बेनिफिटथ' थानांगोन जोंथ' होफेराखै बिदि होआ भबिसतआवबो रावखौबो इडिट खालामफेराखै जोङो नंगौबा नंगौ बुंगोन नङाबा नङा बे आरो थ' बिदिजों आइटि सेलनो मा होनो बिदिजों जेबो पार्टिनि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हायि साननाया बे नङा जाया बेजों बे आरो बुंनायफोरा गोरोन्थि जादोंबा कमेन्ट खालाम रायलांनो हागोन